सुइजारलेण्ड खालायनो नागिरदों बहा मावनो हादों बिथाङा नंखायनो दिनै राजनितिनि नामाव बिथाङा राजनिति खालायगासिनो दं सोरबाफोर बिथांमोननि बाथ्रायाव दिनै गोजावनानै जुदि थाङोब्ला बे कमप्लिटलि बिथांमोना माने भुल जागोन आरो गावनो गोरोन्थि लामायाव आगान सुरदों होननानै फस्थायहैगोन थांनाय बे मासनि 27 थारिख खालि जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय बिनय दैमारि जोंनिफ्राय थांदों धनस्रि प्राइमारिनि सिङाव बे बिपिएफनि कर्मि हिसाबै बिथाङा इउपिपिएलआव जइन जाहैदों आरो बिथांजों लोगोसे रसेन बसुमतारी आरो राजु बसुमतारी बिथांमोना जइन जाहैदों बिनि गेजेराव आं मोननैसो बाथ्राखौ खेंफोरथि होनो सानदों मानोना ससियेल मिडियानि गेजेरजों आं नुनो मोनदों जे बिनय दैमारिया आंनि पिए होननानै बुंनानै लादों बे नंखाय खोथा बिथाङा गाव हयथ' साननो हागौ आंनि पिए होननानै किन्तु बिथाङा आंनि पिए नङा आं बिदि रावखौबो बिनय दैमारि मुंनि पिए लायाखै बे मिसा खोथा नंखाय खोथा बुंनानै फोसावनानै बिथाङा गावखौनो मोनसे दिनै इउपिपिएलआव थांनानै गावखौ मोनसे नाम मोनसे खामायनो थांदों नंखायनो आं बुंनो नागिरदों जे बे मिसा खोथा नंखायनो जोंनि खोथाया क्लियार जों दिनै सोरबाफोर बिपिएफखौ गाज्रि मोननानै बेक्तिगत हिसाबै गाज्रि मोननानै इउपिपिएलआव जइन जाहैनो हागौ बेहाय जोंहा बुंनांगौ दरकार गैया बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन मानोना दिनै जों नुनो मोनदों जे बिपिएफआ रावखौबो नागाराखै आरो रावनिबो एगेन्स्ट नङा दिनै बिपिएफआ मोनसे आदर्श गोनां मोनसे निति गोनां बिनि गेजेरजों दिनै बिपिएफआ मोनसे दिनै रायजोनि गेजेराव हाबदों रायजोआ अनसायदों रायजोआ जोंखौ रावबो गाज्रि मोनाखै नंखायनो दिनै सोरबाफोर सुबिदा लानो थाखाय गुबुन राजनिति दलाव थांदोंबा जोंहा बेहाय बुंनांगौ दरकार गैया नंखायनो आं क्लियार खोथा बुंनो सानदों जोंहा रसेन बसुमतारीया जोंनि बिपिएफनि धनस्रि ब्लक कमिटिनि इयुथनि आफादगिरिमोन नाथाय बेखौ थांनाय बे मासनि माने 25 खालार खालि जोंहा मोनसे नैबे धनस्रि ब्लकआवनो मोनसे कनफारेन्स जाना थांदों बे कनफारेन्सआव बिथांखौ बे बिबाननिफ्राय बोख्लायखादों आरो बोख्लायनानै जोङो बिनद बसुमतारी होननाय बिथांखौ जोङो धनस्रि ब्लकनि गाहाय माने आफादगिरि हिसाबै इयुथनि आफादगिरि हिसाबै जों सायख'नानै बिथांखौ होनाय जादों नंखायनो दिनै बिथाङा हयथ' बिबान मोनैनि थाखाय गावखौ बोराबनानै गुबुन दलाव थांनो हागौ जोंहा बेहाय बुंनांगौ दरकार गैया नंखायनो आं बेखौ क्लियार बुंनो नागिरदों जे दिनै गुबुनफ्रा मा सानदों मा सानाखै जोंहा बुंनांगौ दरकार गैया जोंहा बिपिएफ मोनसे राजनिति दल हिसाबै रायजो राजाफ्रा जथेस्थ' जोंनि सायाव बिसास आरो फोथायनाय दं नंखायनो दिनै बिपिएफखौ रायजो राजाफ्रा गोबां धरनाव अनसायनानै दिनैसिमबो रायजो राजाफ्रा जोंनो धनस्रि ब्लकनि सिङाव धनस्रि समस्ति हिसाबै रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बिसासाव दं आरो बिसास लानानै दिनै भटखौ होबोगासिनो दं आरो जों मोनफ्रोमबो इलेक्सनाव जों जेनबोफेराखै आरो ओंखायनो दिनै आं नोंथांमोननि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्राखौ क्लियारै बुंनो सानदों जे दिनै जोंनिफ्राय धनस्रि समस्तिनिफ्राय सानैसो बिपिएफनि कर्मिफ्रा दिनै बिपिएफखौ गाज्रि मोननानै थाङाखै बिथांमोना दिनै समाव हयथ' बिपिएफनो भटबो होगोन मानोना दिनै बिथांमोनखौ जों बुंनो नागिरनाय नैबेसो बिथांमोना सुबिदा लानो थांदों बिथांमोना माबा मोनसे आसा माबा मोनसे मिजिं लानानै थांदों बेहाय जोंहा बुंनांगौ दरकार गैया फैबाय थानाय दिनाव जोंना थांखिया बिसो जे बिपिएफखौ जों पुनराय सरकार लाबोफिनगोन आरो बिपिएफखौ मोजां मोनो दिनै रायजो राजाफ्रा बिपिएफनो भट होगोन आरो बे जोंनि क्लियार आरो नुनाय आरो बे रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बिदि बजबना लादों ओंखायनो दिनैबो आरो जोंनाव बिनो फैबाय थादों साफा सानै जों फैनानै जइन जाफैबाय थादों इउपिपिएलनि कर्मिफ्रा दिनै जइन जाफैबाय थादों जा बेहाय जों क्लियारखा ओंखायनो आं दिनै बे मोनसे खोथाखौ आरो क्लियार बुंनो सानबावदों जे बिथांमोन जइन जानाय लोगो लोगो जोंहा बिटिसिनि चिफ माने प्रमद बर' बिथाङा फंनैसो खोथा बुंदों जे धनस्रि समस्तियाव दानि बिपिएफनि एमसिएलए फ्रेस मोसाहारि बिथाङा दिनै जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बुंदों नोंगौ दिनै जोङो रायजोनि खेथ्रआव जों बुंनांगोन जों बिपिएफ राजनिति दल हिसाबै दिनै सरकाराव गैया जोंहा खेमथायाव गैया खेमथा गैयिनि थाखाय जोंनो नांगौ बायदि दिनै प्रमद बर' बिथाङा जि बाथ्रा बुंदोंमोन माने समान अधिकारनि खोथा बुंदोंमोन समान डेभेलपमेन्टनि खोथा बुंदोंमोन सासे जों बे धनस्रि समस्तिनि प्रतिनिधि हिसाबै बे ओनसोलनि जों खामानि मावनो थाखाय गोबां जोङो गभर्नमेन्टआव स्किमनि खोथा जोङो साबमिट खालायदोंमोन नाथाय बिथाङा जोंनो आंल' नङा एमसिएलए साफ्रोम जोंहा दिनै बिपिएफनि दिनै साब्रैसो जों एमसिएलए दङ बे एमसिएलएफोरनो दिनैसिमबो बिथाङा मोनसेबो बे नै 4 बोसोर बारबाय 5 बोसोर आगान होबाय बे एमसिएलए फान्डनि अनगायै थाइसेबो थाखा बिथाङा जोंनो स्किम हराखै बिथाङा बरंस बुंनो नागिरो जे माने बिपिएफनो जों मानो होनो बे खोथाखौ बुंनो नागिरो बिथाङा रिभेन्स लानाय बायदि बाथ्रा बुंनो नागिरो थांनाय 17 बोसोराव गुबुन मोनसे राजनिति दलनिफ्राय अपोजिसन जानानै देरहाना थांनाय बिथांमोनाव सोंबानो जाबाय बिथाङा गियान लाथों सोलोंथों बिथाङा स्किम मोनदों ना मोनाखै हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय दिनै स्किम लानानै बिथाङा गावनि डेभेलपमेन्ट खामानि मावदों ना मावाखै सोंबानो जाबाय दिनै जों नुनो मोनदों बिथाङा गावनो बुंनो नागिरदों जेबो मावनो हायाखै बोरै मावनो हानो बिथाङा दिनै जोंनो मा स्किम होदों
रायजो राजा उन्नयननि थाखाय मा मावदों दनस्रि ब्लक समाजनि सिङाव बिथाङा नायफैबानो जाबाय बिथाङा बिथांनि सरखारनि दिनाव मोनबेसे खामानि मावदों मा खामानि मावदों मा खामानि मावाखै दिनै जों बुंनो नागिरदों जों दनस्रि समाजाव बेसेबां डेभेलप जादों बिथाङा नायफैबानो जाबाय दिनै जों सरखार गैयाब्लाबो जों बबेनिफ्राय स्किम लाबोनानै मावदों जोंहा दिनै माजबाद समस्तिनि एमएलए सरन बर' बिथांनि दैदेननायाव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जों लाबोनानै गोबां धरननि स्किम मावनो हादों नायफैबानो जाबाय बिथाङा दिनै खुगाजों गिदिर गिदिर खोथा बुंबा जानाय नङा मानोना दिनै बिथाङा जि बाथ्रा बुंदोंमोन फैलर जेबो मावनो हायाखै 17 बोसोर खोथा बुङै बुङै बिथाङा गावनि दायखौ एरायबाय थानो नागिरदों जों नुनो मोनदों बिथाङा मा बाथ्रा होदोंमोन रायजो राजानो मा खोथा होदोंमोन दिनै मोनबेसे मावफुंनो हादों बिथाङा सुइजारलेण्ड खालायनो नागिरदों बहा मावनो हादों बिथाङा नंखायनो दिनै राजनितिनि नामाव बिथाङा राजनिति खालायगासिनो दं सोरबाफोर बिथांमोननि बाथ्रायाव दिनै गोजावनानै जुदि थाङोब्ला बे कमप्लिटलि बिथांमोना माने भुल जागोन आरो गावनो गोरोन्थि लामायाव आगान सुरदों होननानै फस्थायहैगोन ओंखायनो दिनै सोरबा थांदों सोरबा फैदों बे राजनितिनि गेजेराव गावनि सिमां गावनि लुगैनाय गावनि हास्थायनायखौ मोनसे खामानि जाफुंहोनो थाखाय बिथांमोना हयथ' इउपिपिएलआव थांनानै गोबां धरननि बाथ्रा गिदिर गिदिर खोथा बुंहैनो हागौ खिन्थु दिनै दनस्रि समाजनि रायजो राजाफ्रा क्लियार फैबाय थानाय दिनाव बिपिएफनोनो भट होगोन आरो जोंना मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौनो दिनै बिटिसिआव पुनराय सिटखौ लुगैफिनगोन आरो होफिनखागोन आरो फैखागोन आरो बिथाङा ओंखायनो दिनै उदालगुरि समस्तियाव जोंहा मोनबा दङ जों मोनबायाव जों देरहागोन बेनो खुनु डाउट गैया दिनै नुदों 17 बोसोराव बिपिएफनि दिनाव मा जादों मा जायाखै बेखौ आं बुंनांगौ दरकार गैया रायजो राजाफ्रानो बिसार खालायदों ओंखायनो जोंनाव सानफ्रोमबो जयनिं जायो इउपिपिएलनिफ्राय फैयो आरो गुबुन राजनिति दलनिफ्राय दिनै फैबाय थादों ओंखायनो सासे सानै जोंनाव जयनिं जाबाय थादों जोंहा जयनिं जानायखौ जों वेलकाम खालायदों फैबाय था इउपिपिएलनिफ्राय फैगोन आरो गोबां फैनो दंबावो दिनै बिथांमोना सासे सानै जोंनिफ्राय बिपिएफनिफ्राय कर्मिया थांनो हागौ खिन्थु रायजो राजाखौ बिथांमोना रावबो लांनो हायाखै आरो